दिनै जोंनि 14 नं निसिमा समस्तियावहाय UPPL दोलो जानानै जोङो बेवहाय मोनसे बाइक रेलि जोङो हान्जा सुरदों। उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि ओनसोलाव जाहाथे जों मोजाङै मोजां जोंनि भटार्सफ्रा सान्थि भाबे पिसफुलि भटखौ होनो हायो बे मेसेजखौ होनो थाखाय जोङो UPPL दोलो हिसाबै निसिमायाव 250 बायदि बाइकजों ज' जानानै रेलि खालामदों। जों मोनफ्रोमबो प्राइमारि जोंनियावहाय निसिमायाव दा सिडली LAC हिसाबै 8टा प्राइमारि दं। बे 8टा प्राइमारि जेसेबांनाखि गामि दं बेवहाय जोङो जोंनि मेसेजखौ हैदों। जों सान्तिपुर्ण पिसफुलि जोङो रेलि खालामनानै जोङो भटार्स रायजो राजाफोरनो जोंनि UPPL दोलोनो भट होनो थाखाय जों खावलायदों। माबायदि भट मोनगोन बायदि आसा नोंथांमोननि जों एबारावहाय जों निसिमायावहाय BPF जों बांसिन भट मोनगोन। बिसेस जोंनिया थांनाय बारावहाय जोङो थांनाय BTC आव जोङो खम मोनदोंमोन 2900 बायदियाव जों जेनदोंमोन। नाथाय जों एबारावहाय जों डाबल भट लानानै देरहागोन। मानो होनना बुङोब्ला जोंहा आगोलाव माइनरिटिफ्रा जोंखौ BJP जों दं होननानै होआखैमोन। नाथाय एबारावहाय माइनरिटि भटफ्रा जोंनो 70निफ्राय 80%सो भट होगोन होननानै जोङो खोथा होदों। बेनि थाखायनो जोङो गोबां भटनि बेब'धानाव जोङो 16 नं निसिमायाव जों देरहानो हागोन। नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय सासे MCLA दङ। औ। बिथां MCLA दा नारा-नाथा नोंथांमोननि ओनसोलावहाय BPF आव सोबाय थानायखौ जों नुनो मोनो। निस्सय बेवहाय जोंनि 16 नं निसिमायावहाय BPF दोलोनिफ्राय जेम्स बसुमतारिया MCLA जानानै देरहानानै थांदोंमोन। आरो बिथाङा दिनै बे MLA इलेक्सननि थाखाय नारा-नाथा जुजिदों। जों बयबो बेखौ नुदों आरो मोनदांदोंबो। बुहुत मानसिफोरखौ नंखाय प्रल'भनफोरजों बिदिनो बायदि खोथा बुंनानै बायदि सोरखौबा माने अरुनदय दानगोन, सोरखौबा न'खौ होनाय नङा, बायदि होननानै बिथाङा सिगिसग'ब्लाबो नाजादों। खार'ना जाहैबाय बिथांमोननि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो बिथांखौ जर होहोदों। खार'नानो जाहैबाय एबारावहाय MLA केन्डिडेट हिसाबै जोंना पानिराम ब्रह्म दं। बेथ' EM जे पानिराम ब्रह्म बिथांखौ MLA आव देरहाहरनो हाबाय बेखौ हजोंहाय मन्थ्रि होगोन स्टेटआव। लोगोसे जोंनि जेम्स बसुमतारि जायहा एक्जिस्टिं MCLA जोंनि निसिमानि बेखौ EM बिबानावहाय फसंगोन बिदि होननानै खोथा होनाय लेखा बिथाङा बुहुत आसाजों मोनथारमारगोन नामा होननानै बुहुत नारा-नाथा खालामनानै जुजिनानै दं। नोंथांमोननि साननायाव मोनथारमारगोन नामा? जोंनि साननायावथ' मालाबाबो मोननो हाया। नारा-नाथा खालामदों। बुहुत मानसिया नंखाय माने प्रतिश्रुति होनायावहाय सोरबा गोजावदों। नाथाय जोंनि दोलोनि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुजायहैफिनजोब्बाय। बिथांमोना जोंनि फारसे फैफिनजोबदों। सासे सानै BPFनि दंखायोमोन। बिथांमोना गावसिनि न'आव थांफिनबाय होननानै बिथांमोना बुंदों आरो जानोबो हागौ। जों बिथांमोनखौ जोङो आसाबो खालामखायाखै। गुबुन ओनसोलाव बिदिनो गुबुन बियाबफ्राव बिदिनो BPFनि माखासे दादागिरिफ्रा सोरनिबा गारि बुख्रुबनाय, सोरनिबा माबा मोनसे खहा खालामनाय बिदिया जागासिनो। दा नोंथांमोननि ओनसोलाव माबायदि? निस्सय जों गोबां गुबुन जायगायाव फेसबुकआव आरो जोंनि इउटुबफ्राव बा बिदिनो गुबुन ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। अदालगुरि ओरैहाय जोंनि तामुलपुर इभेन नै दतमा समस्तियावबो जोंनिया गोबां बिजाथिफोरनि गारिफोरखौ बुख्रुबदों, ग्लास बुफायदों। निस्सय नै दाखालिसो जोंना राजु बिथांनि जोंनि जेनेरेल सेक्रेटारि पार्टिनि बिथांनि गारिखौबो बुख्रुबदों। जों बिथांमोनजोंबो सावरायलायदों। बिथांमोना बुहुत माने गिनानै जेनखाथारसिखौ मोनदांनानै नारा-नाथा बोरैबा माने नासयनो हायो, बोरैबा दम होनानै मानसिफोरखौ डिमरेलाइज खालामनो हायो बेफोरबायदि खायदा कौसल खालामनानै गारि बुख्रुबबायनायखौ नुनो मोनदों। नाथाय जोंनि सिमायाव बेनि थाखायनो जों ओंखारदों जाहाथे जोंनियावहाय खुनु साधारन भटार्सफ्रा मिसआन्डारस्टेन्डिंआवहाय फैलाया। जों BPFआनो जा, UPPLआनो जा, कंग्रेसआनो जा आरो जोंनियाव गुबुन पलिटिकेल दोलोनिफ्राय फाइट खालामा मानो जोङो रावखौबो माने दावराव-दावसि खालामनायखौ लुबैया, गारि बुख्रुब जानायखौ लुबैया। जोंबो बुख्रुबा आरो जोंनिखौबो दा बुख्रुबथों। इभेन सोरबा इन्डिपेन्डेन्ट फैदों कंग्रेसनिफ्रायबो दङ, बिथांमोननिखौबो जोङो बुख्रुब जानो लुबैयाखै। माबायदि सांग्रां जानो लुबैयो बेनि बेलायावहाय? जोङो बिसेस जोंनि भटार्स रायजो राजा आरो जोंनि साधारन रायजोफोरखौ जों खावलायनो गोसो जागोन। नैबे माबाया जाहैबाय माने जोंनि इण्डियान भारतबर्ष देशआ जाहैबाय मोनसे गणतान्त्रिक देश। बेवहाय बयहाबो भटनि राइट दं। गोसो खुसि माने पिसफुलि गावनि भट सेन्टाराव थांनानै भट होनो मोन्थाय दं। बेनि थाखायनो जों बयबो भटार्स रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन। रावनिबो गादबनाय बा रावनिबो प्रल'भन आरो नङाबा रावनिबो थगायनायाव जों गोजावनो नाङा। जोंनि बिबेकजों जोंनि मोन्थायखौ लानानै जाय बिजाथिनो जों भट होयोब्ला जोंनि ओनसोलाव मोजां सार्भिस होनो हागोन आरो जोंनि ओनसोलनि जानानै दिसपुराव थांनानै
गाव गावनि भइसखौ जोंनि जानानै जाहाथे होयो बेनि थाखायनो जों बयबो बिबेक भट थुनानै जोंनि हास्थायनाय बायदि बिजाथिखौ जोङो होयो बेनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय ओनसोलाव गोबां माइन'रिटिनि हारिफोर माखासे जों नुनो मोनदों दा माइन'रिटिफ्रा नोंथांमोन टाच खालामनायाव माबायदि मोनथाव जों गोबां माइन'रिटिनि दल संगठन जेरै एबिएमसु आमसु जामाति उलेमा हिन्द बायदि बायदि आरएमसि बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामबाय थादों जिहेतु बिपिएफआ बिजेपिजों थांनानै 28टा बायदि सिट मोननानैब्लाबो बिजेपिजों थांनानै सरकार दाबाय बिनि थाखायनो बिथांमोनखौ फोथायाखै माइन'रिटि बिथांमोना बिपिएफ दोलोखौ फोथायाखै बेनि थाखायनो एबारहाय बिथांमोना जोंनो प्रतिश्रुति होदों जों जेरैब्लाबो इउपिपिएलखौ जों देरहाहोफिनगोन आरो जोंनि दारै नोंथांमोना दिसपुराव थांनानै आवाज हैनांगौ जोंनि थाखाय प्रटेक्सन होनांगौ जोंनोबो रैखाथि नांगौ बे खोथाखौ बिथांमोना मिजिं खालामनानै जोंनो प्रतिश्रुति होबाय